बोसोर 12 बोसोर गाहामजों दिनैसो संबाय देखायबाय आङो नालाय गोलोमफुलायनाय आसामाव फैनानै ब्रागासि ओमफ्राय बाबाया दुगै नागिरदों गरम स्वामी थान्दा लोगोफोर आनैमोननि दाउखौ नायनोबा ओरै साब्रा ओरै साब्रा जाबाय दे लाबाय आरोना जा बेखौ लानोसै एखे ओमफ्राय आलदा आं बैखौ फसायदों नै खबाइ गंनै लाबाय जेखाइ गंसे लाबाय ने मामिया गुरगोन आबौनि रुटि जानोसै आबै संदों ने आबौ दहाय मादैसो बुंफ्रांदों खुमब्रा खुमब्रा लोगोफोर वेलकाम बेक माइ चेनेल नोंथांखौ ओनसोलनि फार्स्ट बरायहरना थाबाय स' आनैमोननि न'निफ्राय बरायहरनाय थाबाय आरो नोंथांमोनखौ ओमफ्राय दिनै सेकेन्ड ब्लग आरोना आंना ओमफ्राय दिनै आनैमोननाव सफैबाय मैया मोनायाव बांद्राय भिडिअ लायासै आङो ओमफ्राय आनैमोननाव थाब थाब उन्दुबाय आरोना माने नोगोर उन्दुनो ओंखारबाय माने मेगन मोदै जाबायमोन नालाय ओंखायनो ओमफ्राय दायो दसे बाजाराव थांनो नागिरदों आरोना थिनालियाव आनै बाबा आं सनिया मामि ओमफ्राय जे बाजाराव मा लायनो थांना नायलांदों ओमफ्राय दायो जोंहा खुमब्राजों दाउजों जाफैगोन आरोना दाउ लकेल नै ओइलाय खुमब्राया बाय दं आरोना नै आनैमोनना न'आ दायो दिन्थिजोबगोन आङो एन्ड माइ आउटफिट गाइस सनियानाबो जाबाय आरोना ओमफ्राय नै आनैनाबो जाबाय आरोना थांसै दायो दरफांबाय थांसै आरोना दिंखिया बागानसो दिंखिया नै आनैमोनना थाबबाय न' थांसै आरोना नै औवा बागान दायो जों थाबायगासिनो आरोना ससे दा ट'ट'जों थांसै फिलाजों नै लोगोफोर फाथो बिफां जि गोजौ गोजौ थायोनो सयथिबो थैबायलै जिनैसो नुफेरबायलां फा गोजौ गोजौ थांगासिनो थाबायगासिनो ससे दिनै माने थिनालि हाथाय आरोना लोगोफोर बाहाय थांसै आरोना मा लाबोनाय जायो थांना नायलांदो ओमफ्राय दिनै दख'नाबो लायगोन आरोना जोंहा गोदान दख'ना वेलकाम बड'लेण्ड फिरफिलि लागायलांलायबाय दायो थांगासिनो आरोना बाजाराव बड'लेण्ड नै फिथा जाख्रबसै आरोना लोगोफोर फिथा जानोसै नै सफैबाय आबौ दाउखिनाव लोगोफोर नाङा होननाय खननाया बेनाव आबौ जायो आरोना जोंहा आनैया रानगासिनो आरोना जोंना गुगुनि जाख्रमसै थिनालियाव बाहाय जाफैदो आरोना जों आबौनि हटेलाव नोंथांमोनाबो हाबबानो जाबाय मा मोनो बिसिनाव गासिबो मोनजोबो आरोना गोथाव संथारो ओमफ्राय जोङो दायो रुटि जानो नागिरदों नै मादैमोना मालाय रुटि सावगासिनो आरोना नै दे संबाय था दे साहा लोंसै जोंहा नै जाग्राफ्रा आब'आ नै गोलोमजोब्बाय माबा संनानै खामानि मावदों बिरादनो नै बेल' नाया 150 थाखा फवानो लोगोफोर एसेल' न'र' गाइस नाम really ಇಷ್ಟೇ ಮೀನು 150 ಕಾಲ್ ಕೆಜಿ ನೋಡಪ್ಪ 150 ರೂಪಾಯಿ ಅಯ್ಯಪ್ಪ ಇಷ್ಟು ಚಿಕ್ಕ ಮೀನು आबौनि रुटि जानोसै आबै संदों ने आबौ दहाय मादैसो बुंफ्रांदों आबौआसो बोरायसिनबाय आबैया दंबावो
हा बाजारा थैख्लायबाय Đâu lấy nhỉ? Tôi định thế à? Thôi đi vào. जेखाइ नै लानोसै आरोना जेखाइ ओमफ्राय खबाइबो ना गुरहै नायखानोसैब्ला दाथ' गुरफेराखै आं गुरलायलायनाया ओमफ्राय बेलाव थाङोना नै खबाइ गंनै लाबाय जेखाइ गंसे लाबाय ने मामिया गुरगोन नै गिसिबा जोंना दे लादो गंसे नै बिदिनो जौ सरोंनो लोगोफोर दिनैसो नुबाय आं लाबाय नै लोगोफोर मोनथाम गिसिबखौबो लाबाय लोगोफोर गंथाम गरमानो थानो हाया लोगोफोर नै अखासो हालाबायलायबाय आरोना बड'लेण्डनि अखा हालायबाय नै जोंना सिखाया हाग्रा एवग्राया नैबे जाहैबाय माइ हाग्रा खोनादों हाथाय दङ ना कानाडाफोरना गैयाना बिदियाव हाथाय गैया बड'लेण्डनि अखा आयै जाथाव जाथावल'खा ओइ सबाय बिमा लानो नै थाल ओमफ्राय जोंहा फुजानि सामान लादो आरोना गाबोन फुजा होगोन जोंहा दख'ना दखानाव सफैबाय दख'ना लांफैनो नागिरदों ओमफ्राय ब्लाउसबो नांगौ नै आनैयाबो दख'ना बासिदों दे दिनै बाजाराव मा लाखो लोगोफोरजों बुथि जानसिगोन न'नायानो आरोना दंबावोसो मैगंखौनो लाजोबाखै दाबो दख'ना नायगोनसै दिन्थिलाय साइसथ' बेबो सेम दा एसे आलदा आं बैखौ फसायदों औ बेबायदि एखे गावजा नालाय नै ओरैखौ लाबाय आरोना इदन जा सानदों एखे सेम लाबाय आरो गोजाखौ लाबाय नै आनैया बेखौ लाबाय आरोना नै जोंना आबैया हाय बुंदो दे नै लाबाय आरोना मादै मोननाव लाबाय नै लाबाय मादै मोननाव न'नाया बुंबायसो न'नाया बुंबाय नै दख'नाया नै सिबुंखौ लाबाय आरोना बेखौ लाबाय थाइसे लानोसै नै मामिनो लाबाय जोंहाबो लाबाय आरोना गांथाम लाबाय गोबावजों खनसे खाथा माखि गोबावजों खनसे खाथा मिखि ओमफ्राय जलापि लानोसै नै लोगोफोर सफैबाय आरोना माल माथा लानानै हयथिबो जा माल लाखादों नै दंखल सेरदों बाबाया नै आथिं सुग्रा दे कानाडाफ्रा नायहैथोंलाय नुफेरा नालाय कानाडाफ्रा बिदि गैया नालाय दंखल गैया बिसिना बरिंसो लोगोफोर आनैमोननि दाउखौ नायनोबा दे होदोरा खाथियाव ओंखारदों खाथियाव थांदोरा हरै थांदों नों साइडआव बेलाय वा गवाखै बै बिमा थाबाय गैया जाबायलै गोजा गोजाखा
Bên này về. 시붕네. Bên sibu खानो. 카일라. Mấy làm chứ đừng không khó. 말하지 않는. Rồi. 카일라네 카일라. 네. Bên nữa, nó rồi. Nem bên đỏ đỏ nem bên nằm cái đấy. 아메레. Nem bên potol. 포털. 오. Alu matele. 나랑 잡투. thế cái này thầy gì đó thầy đi Này लोगोफोर 10 बोसोर 12 बोसोर गाहाम जों दिनैसो संबाय देखायबाय आङो नालाय गोलोम फुलायनाय आसामाव फैनानै ओंखाम सं नै बेखौ जानोसै खुमब्राजों दाउ लकेल बिउ आरोना नै सासे दाउ सावबाय आरोना अरदाबाव गरम आयै गोजा जाजोब्बाय मोखां मामिना सिबुंखौ सायबाय आरोना सानैजों नै गोदानोसै आरोना हाबाया नाथि मेजेमखालै दाउआबो जा मोजां-मोजांखा बिलाइया रानजोब्बाय उखुमाव दं ए उखुमाव दं नै उखुमनासो फिसासिनमोन नै मैयानो मोना नङा फायराय मन्दिर दं आरोना नै मैथा गोजा बेहाय फान्थावजोब आरोना आनै हारसिंल' थोयो आनैनो फुल ओमफ्राय नै खान्थाल बिफां गय बिफां मेरला बिफां दं आरोना बैहाय ओमफ्राय थाइगिर बिफां बबेथिंबा दङ आरोना दा नायगोन जोङो लेवारथार एसे सान्दुं जाथों बैथिंबो दंजोबो नै नालेंखर बिफां नै बानलु थबसा ओमफ्राय नै बिथिंबो दंबावो आरोना बागाना माबा माबि गायथारदों नै बाहाय दाउ गगासिनो आरोना नै हासिबा ओमफ्राय खबाय बेखौसो होनदा ए आंलाय हागासिनो खुमब्रा हागासिनो ओमफ्राय बाबाया ज'है नायजों गरम हाला दे होदोबो आनै माबा होखानांगौमोन हनै होदोबो स्वामी थान्दा गैया नै संख्लायनोसै लोगोफोर माखासे फाजानि थाखाय दोनबाय आरोना मा देखोनांबाहाय मा देदों ओइ जागोन बेबो गोथाव बे आबैमोनाव लायगोन आरोना दङ बे आबैमोनाव लायगोन आरोना दङ आरो बिसिनाव जाबायलै गोथाव दा मोनबाय ना खुमब्राया गंगार दुन्दिया होबाय आरोना खुमब्राजों दाउ लकेल जानोसै मोनखांबाय सिबुं मैद्रु आरोना सिबुं